हाय लोगोफोर, नै आंहा फैलायबाय आरोना। बियो मैयानिनो भिडिअ। जोंहा माने मैया न'खर आर'जजों लोगोसे ओंखाम गोरलै जादोंमोन आरो। बेनिफ्राय आङो बायलंगिरिजों सान्थि बोखांखां आरिखां माने संना लाग्रोनोसै होननानै माने संग्रोबाय आरो। नैबे मोनबाय, बेहा जाबाय आलु, बान्दा कफि, फुल कफि, गाजर, मथर लाब्रा, लाफाबो एवखांबाय आङो, लाफाखौ खोन्थानाय जायासै। ओमफ्राय नै ओरैजाय अनला जाननानै लाबाय आरो। ओमफ्राय जोंहा दिनै रबिबार, सिबिसालियाव रायजोफोरा हाबो नालाय, ओंखायनो सिबिसालियाव बिसोर गोबाव जागोन होननानै आं संग्रोबाय। बे जाबाय लाइ अनला मुला आलु। जोंनि बेयाव माने लाइ अनला बारा जायाना, आंहा सानजानि गोदोनिफ्रायनो जों लाइ अनला जाबोदोंमोन नालाय ओंखाम गोरलैयाव। दिनै आंनि आखाइजोंनो आं लाइ अनला रायजोफोरनो संना जाहोगोन होननानै संबाय आरो। नैबेयाव जाबाय टमेट' सयाबिन। जोंना मिरामिस आरो दे, जोंना बिबार बाथौ नालाय बिदि आर'ज ओंखाम गोरलैबा मिरामिस जायो आरो। नैबे मथरखौबो नैबेयावनो होगोन आरोना। ओमफ्राय संनानै लाखानोसै होननानै संबाय। ओमफ्राय रायजोफोराबो फैबाय, ओमफ्राय आर'जबो लाबाय आरोना। आर'ज जोबखां आरिखां जोंहा दांमाल बोखांनायनि हाबाफारि थायो आरोना। बेयाव न'खर बिगोमाया बोखांनांगौ हिसाबै आङो दांमाल बोखांबाय आरो। जोंना माने गोजान गोजान दाब दाबनिफ्राय फैनाय जायो नालाय, ओंखायनो रायजोफोरा एसे खम जायो आरो। ओमफ्राय जोंहा जोंनि सिबिसालिनिफ्राय जोङो सानाव मिरामिस जायो, ओमफ्राय दा मोनायाव माने खाथि खाथिनिफोरजों माने आरो खनसेबाव माने बेदरजों जायो आरोना। जोंना माने ओंखाम गोरलैयानो बोथिनै जायो आरो। ओमफ्राय नै जाहोबाय। माबोरै जाखो बेवाय लाइ अनलाया? मोजां जादों। मौसुमियाबो मा हा खबसि लाब्राया लाबोआखै, होफैमाराखै जेबोलायथो बावमारो। खबसि लाब्रा दंबायोना, आं होनखादोंना सङोसो राननो होनो बावो। नै लाब्राया लाबोद' खबसि लाब्राया। आं सानखांबावबाय, आं सानबाय थादों आइटेमा मोनबेसेमोन होननानै। ओंखाम जाखांगुलायखायो खबसि लाब्राया लादों, जि गोथाव लाब्रायासो थालांदों। मानसि रानग्राया खमद्रायदों। आं मिथियाना बेखौ दङ। जाहोखां लोंहोखां रायजोफोरखौ बिदायबो होबाय आरोना। भिडिअफोरखौबो फुल लानायबो जायासै, लाग्रा गैयिजों जाबजों सबरा सब्रिल' जाबाय। ओमफ्राय आंहा न'आव होननानै जा बुरला जारलाखा, देलायाखैबो मोजांबो गानाखै। जियानो जादोला, दिनैनि थाखाय एसेयावनो दोनथ'नोसै दे लोगोफोर, बाय बाय।